दे दे फैदो mana oमफ्राय गेजेराव मा मिनि हरलाबायदों नोङो अरजाया दे फाइभल' दे गाबोन मागोन दे फाइभल' आं थगायाखै गैयालै अबेनिफ्राय मोननाय सैमान फिसा आंनि थाखाय नों लेवरा मा हाला नामा बेखौ आं नोंनावथ' गारि जोबगासिनो दं ना 5,000ल' बुरबाव ओमफ्राय अबेनिफ्राय मोननाय आंलाय बे माबे हिंगार रिङा सना बन्द' दोननानै सिटियाव लोगो लागोन होननायसो खालामगासिनो दंला नोङो ओइ दे फांसन नालाय आं खेलायाखै दे माबासो नै बै अजानावसो 8,500 ना 8,000 400 ना 800नि मबाइल सेकेन्ड बिमाया दासो लाना हरदों रायजाना मैया दोखो दोखो रायदों आं बिमाखौ दुइ लाख ओरै फंबायनो हरदों मादों होननानै बे थगायदोंसो गावनाव बायदों बिनानाव बुरखाय लाङोना बेनिफ्राय मोनथाम थांबाय होननाया आं दोखो दोखो रायनासो हरदों बिमाखौ रायदों साहसायाखै गावनो ओमफ्रायबा होसनदों बे फैसाखौ बिनानावफोरा बुरखाय लाङोना बिनानावनि फिसाइफ्रा जायाना बे साख्रि मावलाबायग्रा 15-20 25 30 हाजारनि जायाना बिसोर बुरखाय लायो बेनिफ्राय बेखौ माथा फैगोन दे बेखौ जों फाइभल' दे आं खेलायाखै आं दा खेलायसै आंजों सिखोमोन खेलायाखै आंबो ओमफ्राय आंबो माथो खेलायखो आंथ' गैया दा लोदै बेगर आं नोंनो मा गोदोनानिजों आसामजों हरदों ना हराखै सिफा बेखौ हैथ' नाया लोदै बेगर 5,000ल' सिफा 5,000 नाङा 2,000 ला लोदै एथ' मैया दा खालाम आंखौ सिखोमोन आं थांगासिनो दं आंनाव 1300 ना 1400ल' मिस्ट्रियाबो 1000 थाखा बिगासिनो दं लोदैनो आं बेखौ थगायनोसै खोनायाखै आं खेलायाखै दा खेलायसै आङो मिथिबाय आं खाबाय खेलायाखै दा गैया नालाय लोदै बेगरा ओइ बिमा सिफा नोंनि थाखाय लोदै गारि गरा गारनानै फैनानै न' बां लोदै गारना 1,000 थाखानि सिफानो आंहा माथो कोटि थाखानि लाना माथो आंखौ नों मा 2,000 होनबाय थाखो लानांगौ आरो आं ओइ लोदै 3,000ल' मेनेज बानाय सिफा गाबोन हरगोन आं लोदै ओइ सिफा गैया थाङा फैसाया 1500 लोदै फाव सोनाङा 1000 लोदै बेगर बे गथ'खौथ' एसे फुस्लायनानै दोननांगौ फैसा हरनायखौसो बे फैयो एभेलेबेल जाम्बि बोननोबो रोङा माथो आं बोनखाया आं दिनैनो लास्ट दे मा सैमान फिसा नोंनो आं गाबोन हरगोन होनदों आं गाबोन मोनगोन फैसा थागोन आं ओरैनो माने आं गैया होनदों बिमाया अजानावसो फोथाया आं नोंखौ मानो थगायनो 3,000ल' लोदै बेगरसोलै नोंना सनाया र' खालि बरम फिसिनायमोनलै आंखोना माखो गोदोनि रोजा गाननाय नुगासिनो दं बिमाखौ खालि बरम फिसिनायमोन नोङो बारहोदोब्रा नों 3,000ल' बरन दे खोनायासै हेल' होनदों बेसेबां दङ हेल' गैयाहायसो लोदै आंखौ दा खेलायसै सिफा गानजोब्बाय लोदै जुथा लंपेन्ट सिफा नै भिडिअखौ नाय सिफा खेलायबाय थाखो आंजोंलाय लोदैया 2-3,000 थाखा बेगर देखायबावबाय आरो बिमाखौ हेरेसमेन्ट होला होनदों नों लाथ'नो दे 5,000 ला दे आं गाबोन बारा हरगोन दे नोंनि दाख्लै 3,000 लानायखौ हरफिनगोन आं दख'ना गांसे हरगोन आं जाबाय हेल' दा लासैसो ओइ लोदै आंसो राव बायह्रा मानसि बिजाखै न' खोनायाखै दा खेलायसो फैगौ बे गथ'आ सिखोमोन लोदै बेगर खोनायाखै हेल' खोनायाखै फैयो दा दखानाव आं होनसै आं ओरै लासैसो हैनांगौ नों होदे आं हाबोगोन दे जेबो नङा आं खेलायाखै नाङा 2-3,000ल' जायो दे फैल' दे आं थांगासिनो दं दे आं बेनाव 1000नि थाव सोगोनसै दे दा खेलाया आं खेलायाखै र' बे फैग्रोथोंसै ओंखारबा थांसै दे
नों माबा लांनो लायदो बै माबायाव मा होनोमोनलाय लाइफां ना मा होनो ओमफ्राय आं गाबोन हरसै नाव फन्द्र' बिसखौनो लादो नाव खासनो मा लायो मा खोनाया लादो लांदो लादो माबायाव नुफायो ना मा होनो बै दाख्लै होननाया सिंसार मोनसेनि आं खेलायखो दा खेलायसै दे बेबो जागोन दे बे फैगोन सिगां दसे थानाव मिस्ट्रियाव दे दे दोनथ'नो रायलायजायो आं हारसिं सिखानाय गारियाव नों आंखौ जेरै बादा होदों ना औ बेनोखा बुजिबाय दा बुजिबाय दा नों हमनो हाबाय दा बिदिनोब्रा खोथाया आं अनेक खोनादों नालाय आंखौथ' सेस खालामजोबखाबाय नोंखौ ओरैनो बुङाना मानसिफ्रा सासे सानैया बुङो ओरैनो नंखाय खोथाखौथ' बुंथारा जेनेबा उमुगा गाज्रि होननानै आं एफा गाज्रि खोन्थागोनसै ओरैनोथ' माबायाबा बिदि ओरैबायदि होननानै नङाबा एसेसो नङाबा बेबायदि बुंनायखायसो आं बेखौ बादा होदों आरो बिदा जादों होननानै फेमिलिखौ सेस खालामजोबखाबाय दिनै आं न'आव बायद' जाबाय दा नों खोनाया होनदे औ खोनादों आंखौथ' नों टटेलि बर'आनो बानायबाय जाबाय खोनाबाय औ रायलायबावदो नामा नोङो खोनाया रायलायनाय मानायथ' जेबो गैखाला दा गैला आं जेबो थामस लाला थाब लानाङालै बेफोर मानसिखौ सिरियास लानो नाङा होनखाबाय आङो बन्धु नोंखौ नङा टटेलि आंखौ स्पइल खालामजोबखाबाय बेखारसो बेखार नों सैथो खोथाखौ रायलायनोथ' आंजों औ बेखायनोथ' आं मोजाङैनो बादा होदों आं लानाङा बेनाबो गथ' गथाय दं फिसाय दङ फिसा दङ नोंनाबो ओरै जों ओरैनो जास्ट टाइम पासावल' दोनहोना बेफोरबायदि मानसिफ्रा टाइम पासनि थाखायसो मिथिबाय सिरियासलि हाबा लानाय नङा ओंखायनो आं डाइरेक्टनो नों गाज्रि मोनो ना मायो मोनाखै माने आंखौथ' बर'आ खालामजोबखाबाय This kind of ladies, they are just like what? हबेनाव सिथाबग्रासो बिसोरबायदि मानसिया जों मिथिया नामा नङा खिन्थु आं मोनसे खोथा होनदों जेया न' दसेखौ बुजियाखैमोन हेल' औ खोनादों बुंलाय माने दसे समखौ आं बुजियाखैमोन माने आं नुनांगौ नुबाय आरो समाव औ बे आरो बादो ओरैनो टाइम पास खालाम जास्ट गो काम आं बुंखायो डाइरेक्ट बिसोर बेबायदि हिनजावसो नों बेखौ एफाराव गोसो होनानै गोसो थोनाय गावनि फेमिलि नस्थ' खालामनाय गावनि मान सनमान नस्थ' खालामनाय बेफोरबायदि बे हिनजाव नङा बिसोर बेबायदि मानसि नङा सोरबा नोंनिफ्राय फैसा थाखा गोनां मानसिजों गाबोन फैयोला बेजोंनो सिथाबगोन माथो बिलाय जों मिथिया नामा नों होनदों मोजां मोनदों आं होनबावदो बिसोरबायदि हिनजावखौ समाया बिसोरबायदि हिनजावखौ मोननांगौ मोनबाय आरो लानोबा आं बुङा दाखालिबो बुंखाबाय नोंखौ नों मोजां हिनजाव लानोबा सिख्ला मानसिखौ नागिरनानै लाबोलै नांगौबा सेकेन्ड वाइफ होनबाबो बेफोरबायदि हिनजावखौ जोगार हायो थगायजाबायबो आं दानो